Chugia jora wo khoroksa tei khoroksano chuba mani abo dofa kising dofani bisingo jati sandani bisingo hamjaklaimani mari phunuk mungse tipasa dofao agio bo nukhungo kalai bolai engkhe nosano arini jati sandai hanjaknai rok chuba layo obo haike no khoroksa tei khoroksano chuba mani abo hamjaklaimani mari abo haike no khoroksa bukhuk randiju sai kwrwi bwsa bwrwi kayani bagi chugia nukhung nangi tongmani chubachu obo hai nangi tongma nukhungo chubakha amchini tipra mothani shekrak rok Kasrampara South Radhapur BC ni Shukla de Burma chugia nukhung bwsajunu kayani bagwi wangjak tongmani rang chugia sai kwrwi nok nukhung chilafila nukhung khunchili kichik wati joromjak obo hai nangi tongai nukhungo thangwi chuba laikha kami amchani tipra mothani adongrok aro manjakha YTF Secretary Sudon de Burma Takarjula Block ni member Anjan de Burma Vice Chairman South Ratanpur BC ni Mohrani de Burma akusong जों तिनारो केसरम कामियो फाइजायो जों सावदादपुर BC नंगैनाय बिनि बुसांगो कालबारिंनाय बुसांनि 13 तारिखो ओंखाय आ बिन कालबारिंगा थांमोन बिन नुखुंगो बिनि चलाबो कुरै बबेले कष्टखौ सलियो ओंखाय रांग्रि बक बेलेक सटं जा दंबो हाइपन तो बुसाना काया तंमाया बो माकायनाय आबन बागै जों एरेन बरक साइतमन बिसिदि जों बुरसके सोबालायखा आसे गोबां द जों बनो रिमेया जे किसे मिसरा माने आमानि बिन किसे हेल्प बुंथों जों आवा नायो ओंखाय अबा हाइके सोवानि बिसिदिनो जिन बरटाबु आसा सो कुसुकाय फैथों आबोसो जि नायमु या ताइसा जों राजानि फल आरंनाय राजा जों फल खायतंनाय बिनि सामु जों खायतंमोनबा जों राजा सो इंमे फानो जों बन कसो फाय किसा इंना मानो जों आबोसो नाजायो गाबा केनो सारा तिरपर जत्तनो जों बाय जों सोबा लायनाय जों कुसुकाय थानबाय जों जाय मा सायतं गायनाय आमु जों खोसारमु ए बाक्सा बर हयतो अर फायनाय अनेक बर थगै जायतं मानो दिना आमहाय जाति तांथों तामबाय ओंखाय अमाय जिनि बिसों थकलायखै अब राजानि बुं हामिया थांगो तानबाय जों राजानो फल खायतं मागै आमहाय इनियातै जों जत्तनो कामखौ सोबा लायै जिन बरन बाहे कुसुका कायथंमानाय जों आबोसो मा सायतं गायनाय आसुनो पकसानाय बहंकै जिनि Tarjala blog ni first member. Sini kini ama di sini ramno, karena kami keseng bang ni bisingkai kuna kuni joto kotna ram tongmani ba jekun coba lai bani tuna kuntung kok cobai nongmani bagai amu benong bero pula. Enggak pula nak kami maru sini buat nanti kami maru, kami keseng ang abuk 47 years tunggu, hepano ob ni bisingko ang sini buat kerahai induk yaku. Oh hasakon ni mano kami hingga bo bini je hamjak mani ni sengna sikini hingga obo haike sutai ni sang sai mali aba haika kami hingga nanya di bo nok huya kari hima hai prai ni sini barong mathana bagai je boga gra jotno subai pyo thanai lockdown nogo sengno goi tongo cinti bara sara kone khnya tongmani hepano bini maya mong tanana nai mani sini barong ko man bo mathangka basi reka oba ke tahu bini hamjang masa tongmani bisingtei senta bini warrior sokminai senta bo suno bab phangka bini phangmani bisingtei khina जों तासिनो साउथ आदापुर बिसिनि गै जों किसिसा साइटक लायमानि बिसिंतै के जों सिनि बखौ सुक्लानि साजोक बसखाङाव तेर तारिखआव कालेबरिङाय जों खोनाका अबाहायखनो जों टिपा माव थांगै गोवाग्रानि नायखौ मुंबाय बा दागि मुंबाय जों दाबो किसिमिसा जेसुक टिबरनाव जों एरेन्ज खालायनाय याफलायका तामिनखे बिन नुखुंगलाय जों साया बेखनो सुग्या तामखे ताइ बिनाव स्लाबो गैबा मनि मागै ब बनो जों नखा bo जोंनाव साका मोनबा जों नुगै बनथिं जों सुप्लायनो होनाय जों कय जना खायनाय जों फायलायगा अन बागै अबाहायनो जों बन सब माहायनो ताइ जत सिन्ताखौ बखर सुगिया दङ बन जों बसखालाबा जों साइट गायनाय अबाहाय सुप्लायनो बागै ताइ जत दाखौ बखर खागनां र अबाहायनो बवाग्रानि दागि मुंबाय अबाहाय जों सुप्लाय मान खाथे बुसाव बाक्सा बाक्सा दङ जे खरसा बरकनो सब जामन नुगै चुकनाय बरक पयजन्तर बाक्सा सुबा जां नायखा आबो सायानो फायो आबो कासानि कयमुं ताम जों जेता सुगिया जों बन सुबाना नांगौ आबो बन जों बवागारानि थांजनि साइटकमुं तासि मुसुमुं जों आबाखिन मा मुसुं सनाय अने मागैनो जों जत ताइ अ नायटंले रंग बा नुगनाय रंग बां कयनि मुसुंगो अबाहायखिन जों सुबलाय माने बिसिंति हामजाब माने बिसिंति चिन्ति ब्रा सारा जों थांजा खायनाय
जों सबाइगेना सबाइलांनाय जों थांसुं लामाबो थांलायनाय जों जतन' थांसांनायनि बागै मुसुंला गावनि बागै जतन' आं गावनि बिसिंथिबो नंनि बिसिंथिबो आं खयो आसा खालामो काल बाहेराव थिखाना बदि समबार दंलै समबार बे रबिबारफोराव सालायनाय बारासो